Hirungga bosumataरिखौ आं जेबो मोजां मोना बा बिसोर 300 जनसो मानसि दङ डाइरेक्टलि फैनानै जोंखौ एटाक खालामदों गारि बुख्रुबलायनाय बावखुंग्रि समस्थियाव दहाय डायनामिक लिडार फेरेंगा सारा मोनसे स्टेटमेन्ट होफैदोंमोन आं बै चेनेलाव होदों नाथाय जाथाया मा आजिखालि रावबो मानसिफोरा फिखंखौ लामनानै होआ बुनानै गालांदोंलै नै आंखौ होननानै बुजायोब्ला निस्सय होबथाखागोन आरो गावखौ बासिनो थाखाय गावबो प्रटेक्ट खालामफिनो थिग बेबायदिनो जाथाया माब्रै जादोंमोन फेरेंगा साराथ' बैयाव ओरै बुंलांबाय ससेब्लाबो होफिनबावगोन आं बावबो दनेश्वरा दे गुन्दा फिसियो बुंदों गुन्दा फिसिनानै दोनदों दा नंबां जाबां इउटुबारब्लाबो जोंहाबो माखासे सिनायनाय मानसि थायो नालाय पुलिस बिबानाव थानायफोरानो हक सोरबायानो हक दा बे बावखुंग्रि ओनसोलाव जा दावराव जादों बावहाय मिथिनो मोननायब्ला डायनामिक लिडार फेरेंगा सारनि मानसिफ्राबो खायफा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खायफा चिरांनि दं दा इलेक्शन समावथ' दावरावआ जों जाबोनायखौ सिगांनिफ्रायनो नुबोबाय थायो दायो बिसारा जायोब्लाबो बै उदालगुरि बा चिरांनिया मा मोनफैखो बाव मालायनि समस्थियाव मोना समाव नैबेबो मोनसे गेदेर सोंलु फैयो बोरै बाव मा मोनफैखो आरो बुजाजों जे हय बा बुलायदों बिपिएफ अफिसखौबो बुख्रुबहैदों सिङावबा मा दं ओरैनोथ' जाया अराथ' हारसिंनो खामफैया नों दांनानै लायाबा दा बेबायदि माखासे खोथाफ्रा कुइसन जेनेरेट जायो आरो दहाय जोङो फेरेंगा सारनि बुंनायखौ खोनानानै मोनलायबाय मा फेरेंगा सारानो सैथोखौ बुंदोंदां दा ओरै फारसेनिफ्राय तदन्त खालामना आरो मिथिनो मोनबावबाय मा दाया दंखायसो मोनलांदों नङाबा ओरैनो मोना नै बेफोरबायदि खोथा दा बेबायदिनो पुलिसाथ' मा जोंनि पाब्लिकनि सेफटिनि थाखायखा नालाय बिसोरथ' जेब्ला कमप्लेनखौ मोनो ओरैनिखौबो लाखागोन नाथाय बिसारा जागोन कर्टआव दा खोथाया जाहैबाय जायफ्रा गोजान गोजाननिफ्राय इसेबां खस्थ' खालामनानै फैदों मालायनि समस्थियाव जेराव गाव भटबो होनो मोन्थाय गैया केसा जाया नङा इलेक्शन समाव होनाया जायो बे समाव सोरबा लिडारा नोंखौ जेबो एक्सनबो लानाय नङा खाथिरथा हिसाबै नोंखौहाय खनसे खननै नायनो हागौ नों गोजान समस्थिनि फैदों जेब्ला गावनिनो पार्टिनि नाथाय जेब्ला इलेक्शना जोबनानै थाङो सोरबाया पावाराव फैगोन सोरबाया पावाराव फैया केसाथ' नोंना जोबनानै थाङा कर्टआव जेब्ला सहैयो अब्ला सोर गाबाय थागोन बै सोरबा नोंनि लिडारा नोंखौ बिथोन होग्राया गागोन ना नों उदालगुरिनिफ्राय बा चिरांनिफ्राय क'क्राझाराव केस गाफैबाय थागोन बेखौ सानगोना सानाखै गोबाङा बेखायनो आरो मोनसे जों खौरां खोनागासिनो दंबावो खोनानो नङा नुदों आं दाहाय दामगोन बैयावहाय एबसुनि सासे सोद्रोमाया बुजादोंमोन बिजेपिनि मावथिजों एबसुनिया मानो बुजानो गोनां जाखो नैबे गेदेर सोंलु फैदों दाख्लैनिफ्रायनो जों नुगासिनो दङ खनिन्द्र सारमोन सोरबा दिफेन बर'नि आगदा आखि सारमोन इलेक्शन केम्पिं बायदि बिपिएफखौ लानानै बाथ्रा बुंनाय इदि हाग्रामाया बिदिसो बिदि माब्रै पलिटिकेलाइज जामारखो मा खालामनो सानदों नैबेखौ जोंनि बुंनाय बाथ्राना रायजोआ गोबां कुइसन खालामदों दा नायगावनि बाथ्रायाबो बेबायदिनो माब्रै जादोंमोन बिथांमोनाबो दिनै नायगावनि बिपिएफनिफ्रायबो अफिस बुख्रुबहैजानाय हिसाबै रिप्लाइखौ होफिनबाय नायनानै लानो हागोन दिनै फेरेंगा दिनै खाम्फा बरगयारि दिनै गबिन्द बसुमतारी दिनै एबसुनि आफादगिरि दिनै दिफेन बर' खनिन बसुमतारी जाहाथे बिथांमोना गावबागाव मानसिफोरखौ बादा होनानै दोनो जाहाथे बेबादि गाज्रि खामानियाव जाहाथे लिप्त जाया जरित जाया जाहाथे बिथांमोना बुजायना होयो नङाब्ला जों जुदि रागा जोंनांगौबा खिन्थु परिबेसा मोजां जानाय नङा दा बे दुखुनांथाव जादों बे दिनै बिपिएफ नायगाव अफिसावल' एटाक खालामनाय नङा बे सारा बिपिएफ अफिसखौनो सारा रायजो राजाफोरखौनो एटेक खालामनाय दिनै इउपिपिएलआ नुदों बिथांमोना इलेक्शनाव देरहानाय नंला फेरेंगाया दिनै चिरांनिफ्राय फैनानै क'क्राझाराव इलेक्शन गेलेफैदों बिथाङा नुखाबाय बेवहाय आरो इलेक्शन गेलेनानै लाब गैला गतिके दावराव दावसि खालामनानै बिथाङा खालामफिननायनि बेबस्थाखौ खालामदों आरो मालाय आदा फेरेंगा नोंथाङा जोंनि बावखुंग्रि समस्थियाव अबाव दैखर बोराय दं अबाव नाला दङ नों जेबो मिथिया माखासे नोंनि एक्टिं नोंनि माखासे गुन्दागिरिया बै समाव नों इनडिपि थानाय समाव जेरैबायदि दुगा दादागिरि देखायदोंमोन नोङो बे सिस्टेमखौ जाहाथे जोंनि बे क'क्राझार बावखुंग्रि समस्थियाव दा खालामथों नङाबा आलादा जागोन नोंसोर जोंनि मानसिखौ सासे दांदोंना जों 10 जन खरि दांनो हायो गोसोबा खिन्थु जों दाङा बेखौ साबधान नोंथांनि माखासे गुन्दागिरिखौ जों सिनाय गैया